थांनाय 10 अक्ट'आव भारतनि हम मिनिस्ट्रि बे लिंहरनाय बायदि जोङो थांदों 10 अक्ट' खालि रायलायदों बावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथां दिपेन बर' आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि लोगोसे बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथां आरो डिपुटि चिफ बिटिआरनि बिथां गबिन्द बसुमतारी आरो लोगोसे माखासे इएम बिथांमोन एनडिपिनि दैदेनगिरिफोर जों खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि लोगोसे जोंनि बर' कसारि मोनसे गाहाय खुंथायनिफ्राय आंबो दङमोन आंनि लोगो गाहाय बावफुं सोद्रोमा रमिय नार्जारि बिथां दङमोन भारत सरकारनि अफिसियेल्सफोरथ' थाखाबायानो गोबां जोङो बाहागो लादोंमोन बावहाय जोङो सा 22 समाव बाहागो लादोंमोन रायलायनाया खोब मोजां जादों आरो मोजाङा बेखौनो आं बुंगोन गासिबो बिटिआर जि मोनसे जोङो गोरोबथा खालामदोंमोन थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बेनि मोनफ्रोमबो क्लज बा दफाफोरनि सायाव सावरायनाय जादों मोनफा मोनफा सावरायदों नट खालामनानै लादों बिथां हम मिनिस्ट्रिनि जायनाखि जोंजों सावरायनायाव बाहागो लादोंमोन पियुष गयल बिथाङा खोब सिरियासलि बाथ्राखौ खोनासंदों आरो गनायनानै माखासे जायफोर दफाफोरनि सायाव मोनफा मोनफा पार्ट जों रायलायदोंमोन बाहागो बेफोरनि नट खालामना लादों बे माइनरसो ओंखारहैगोन दा बुंनांगोन माने रायलायनाया मोजां जादों आरो पार्ट जों रायलायदोंमोन बाहागो बेफोरनि नट खालामना लादों बे माइनरसो ओंखारहैगोन दा बुंनांगोन माने रायलायनाया मोजां जादों आरो गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय सम जोंनो नांगौ जायो दासिम 2 बोसोरल' जोङो 3 बोसोर जानोसै 27 अक्ट' मोनोबा 3 बोसोर आबुं जासिगोन गेजेरावथ' कर'ना भाइरास थाबाय कभिड-19 जायनि जाहोनाव 1/4 बोसोर बैसो मोननै समानो 1/4 बोसोरानो जोंना ओरैनो थांदों आरोखि गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन बे एक्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।